Hello, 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 hello. Hello, testing. Hello.
Test. Tino. Hello, test. Hello. Tino. Hello. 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 Hold down for day. Sabi थांबाय थांगासिनो दङ थांनो दे ओरै खालामना हरदो आंनो बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ हल बेवहाय दिनै एनडिएफबिनि माखासे माने मावफारिया बिथांमोनहा जेल खानायाव दंमोन गोबाव बोसोरहालागै दा समावहाय गासै 49 सा जेलनिफ्राय उदां जादों एनडिएफबिनि मावसोमफोरा बिथांमोनहा आरो आथिखालाव सा 12 एनडिएफबि एक्टिभिस्ट दाबो जेलाव दङ रन्जन दैमारि बिथांखौ लाफानानै दिनैहाय बे समावहाय चिरां जिल्लायाव थानाय एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा उदां जानानै फैदों आरो बिथांमोना बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आगान होफैदों जे गावसिनि जिउनि माखासे मोनदांथि आरो दा समाव बिथांमोना भुगिनांनाय माखासे बिथिंफोरनि सायाव बिथांमोना बुंथिगोन गिबियावनो आङो सिनायथि होनो नागिरदों दानेश्वर बसुमतारी बिथाङा बिजनि बेसरगाव हालामनिफ्राय फैदों आरो राहुल इस्लारि बिथाङा निस्मा हालामनि मालिबिदा गामिनि आरो बेवहाय साब्रै एनडिएफबि एक्टिभिस्ट दङ बिथांमोनाबो जेलनिफ्राय बावैसो रिलिज जादों आरो ओजोंहायबो दङ आरो गुबुन साब्रैबा गासै सा 11 जेलनिफ्राय उदां जाबोनाय एनडिएफबि सोद्रोमा बिथांमोना जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअआव दिनै आगान होफैनो हादों दा बिथांमोना दा बे बुब्लियावहाय गावसोरनि उदां मोनदांथि
लोगोसे दा समाव भुगिनांनाय आरो उन समाव बिथांमोननि जिउनि माखासे थासारि बागै बिथांमोना बुंथिगोन गिबियावनो राहुल इस्लारि बिथांखौ आङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय गासै नायगिरि बिथांमोननिसिम सिनायथि होनो नागिरदों बिथाङा जाबाय दानेश्वर बसुमतारी बिजनि बेसरगाव गामिनि आरो आंनि साखाथियाव दङ राहुल इस्लारि बिथाङा मालिबिटानि बेजों लोगोसे जोंजों दङ प्रदीप स्वर्गियारी बिथाङा लाइमुथि चिरां जिल्लानि लाइमुथि गामिनि बिथांखौ आङो सिनायथि होदों आरो बिथांनि गेजेरजोंनो गासै एनडिबि सोद्रोमाफोर जायफोर जेलनिफ्राय गबोदों दिनैनि समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दंफैयो बिथांमोनखौ प्रदीप स्वर्गियारी बिथाङानो सिनायथि होगोन ओरैजाय बिथाङा सोमखोर बसुमतारी आरो टपिल बरगयारी एनन बरगयारी आरो लिबियन बसुमतारी राहुल इस्लारि नै ओरै दानेश्वर बसुमतारी आरो ओरै प्रहलाद नार्जारी आरो सन्जय नार्जारी आरो गंगारा सवारी गोजोन्थों जों मिथिनो मोनबाय जे बेवहाय गासै 60 एनडिबि दानेश्वर बसुमतारी राहुल इस्लारि लिबियन बसुमतारी आनन बरगयारी टपिल बरगयारी सोमखोर बसुमतारी प्रदीप स्वर्गियारी गंगा राज औवारी सन्जय नार्जारी आरो प्रहलाद नार्जारी बिथांमोना सफैदों दा बे समावहाय बिजनी हालामनि सासे एनडिबि एक्टिभिस्ट बिथाङा गोबाव बोसोरहालागै जेलाव दंमोन दानेश्वर बसुमतारी बिथांखौ गावनि मोनदांथि आरो गावनि दा समनि थासारिनि सायाव बुंथिनाङो गिबियाव खावलायग्रोगोन गिबियावनो जों एक्स एनडिएफबि प्रिजनार ग्रुपनि जानानै इंखं टेलिभिजननि चिफ एडिटरखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनो लाग्रोदों गोजोननाय होदों नोंथांमोननिसिम आंखौ बरायनायनि थाखाय दानिया नोंथांनि मोनदांथि आरो नोंथांनि दा समनि थासारि बिनि सायाव नोंथाङा फोरमायदो नोंथां बुंग्रो ना आच्छा राहुल इस्लारि बिथाङा गिबियावनो बानबुंथि होग्रो नागिरदों दा बिथाङा दा समावहाय गावनि जिउनि थासारि आरो गावनि मोनदांथि बिनि सायाव बुंथिगोन गिबियावनो दिनैनि बे गोथार मोनाबिलि समाव जोंनि बिजनी हालामनि इंखं चेनेलनि चिफ एडिटर सार बिथांनो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिबाय लोगोसे दुलाराय जोंनि बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनोबो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय आं दिनै बिथांजों बेयावहाय नुजाफैनायनि मेन थांखियानो जाहैबाय जोंनि माखासे जोबथेसालियाव थानांनायखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ जोङो 10 बोसोर 6 दान जोबथेसालियाव थानानै फैबाय गोबां दुखु दाहाखौ लानानै जोङो सैसोनानै दिनैहाय उदां जाबोदों अब्लाबो आं बुङो दिनै जोङो फुरायै उदां नङा जोंनि फारसे आथिङा दैयाव फारसे आथिङा बोरियाव होननाय बायदिसो जोङो दिनै बेलावसो नुजाफैनो हादों आरो जोंनि थाखाय बेबायदिनो बिसार सोलिबाय थागासिनो दङ दा बिनि अनगायै आरो आं जोबोद दुखुनांथाव बाथ्रासिन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों जोंनिनो लोगो आंगो लोगो 6 जन बिथांमोना जोबथेसालियाव कनभिक्ट हिसाबै दङ लोगोसे दैमारि सारनि ग्रुप 6 जन लोगोसे 12 जन दायो सान्ति सुक्तिनि उनावबो दिनैसिम बिथांमोना जोबथेसालियाव दं आं बेखौनो रायजो राजानो फोरमायनो सानदों दिनैहाय जोंनि माखासे 6 जन जानाखि कनभिक्ट जानानै थानाय लोगोफोर बिथांनि साब्रैनि फैगोन 16 सेप्टेम्बर 16 सेप्टेम्बराव
बिथांमोना हियारिं दं नाथाय बिथांमोननि केसखौ दिनै सोर एडभकेटआ दिनैहाय सालायलांगोन बिनिबो दिनैहाय जेबो थि गैया दा बेनिखायनो आं दिनैनि बे इंखं टेलिभिजननि जुगिदि गासै रायजो राजानो आं बेखौनो फोरमायनो सानदों मानो होनोब्ला बिथांमोननि गार्जेन हिसाबै दिनै गैया बै समाव बावैसोनि सिगां जों जेब्लानाखि गवाखैमोन अब्लासिमाव रनजित बिथाङा जोंनि थाखाय माखासे फाइनान्सियेल सापर्ट हरदोंमोन नाथाय दिनै बावैसो सम जालांबाय बिथांमोना इलेक्शननि मुखुब जानायाव बिथांमोना जोंनि माखासे लोगोफोरनि थाखाय मा खामानि मावनांगौ मा मावनाङा बेनिबो जेबो उदिस गैया दा बेखायनो आं दिनैनि बे इंखं टेलिभिजननि जुगिदि बुंनो सानदों दिनैहाय जोंनि बै माखासे लोगोफोरनि जानाखि केस बियो हाइकर्टआव फैगोन 16 सेप्टेम्बराव जायोब्ला हाइकर्टआ जुदि बिसोरनो बे माखासे साजाफोरखौ बिथांमोननो होयोब्ला अब्ला बिनि दायनिगिरिया जोंनि माखासे लिडारफोरनि सायाव थागोन बिथां साब्रैनि गेजेराव सानैया डेथ पेनाल्टि आरो सानैया लाइफ इमप्रिजन दा बिथांमोनखौ जों मा रोखोमै बासायनो हागोन बिनि थाखाय जों साननानै दिनै उफाय गैयै जानानै जोङो लिडारफोरनाव थांब्लाबो जेबो रेसपन्स मोनै जानायलाय दिनै सारनिसिम जोङो गासै रायजो राजानो मिथिहोनो थाखाय दिनैहाय जों बेयाव फैदों नोंथाङा बुंदों रनजित होननानै रनजित बसुमतारी थारमाने फेरेंगानि खोथा नोंथाङा बुंनो नागिरदों फेरेंगा बसुमतारी बिथाङा EM BTC-नि आरो बिथाङा दा समावहाय राजखान्थिनि बिसायख'थि दङ राजखान्थि बिसायख'थि दं बेवहाय मुखुब जाना दङ आरो मैया जेनाखि नटिफिकेसन होबाय बा एनाउन्समेन्ट होबाय UPPL राजखान्थि दोलोआ बा बिथाङा मोननै बियाबाव कन्टेस्ट खालामनायनि खोथा मोनसे बावखुंग्रि आरो मोनसे निसिमा बियाबाव दा बेखौनो बुंनो नागिरदों बिथाङा नोंथांमोननो फाइनेन्सियेलि थारमाने रांखान्थियारि मदद बावबाय थादोंमोन नोंथाङा बुंनो नागिरदों सियर दा थांनाय समाव माखासे बेबायदिनो जोंनो रांखान्थि मदद हरबाय थादोंमोन जायनाखि एडभकेटनि फिस बिथाङा जोंनो हरबाय थादोंमोन बियो सियर बेखौ सैथो होननानै आं बयनोबो रायजो राजानो आरो नोंथांनोबो फोरमायो लोगोसे नै बावैसो समनिफ्राय जों जेब्लानाखि गबोयो बै माखासे हाइकर्टआव थानायफोरनि थाखाय जायनाखि कनभिक्ट जादोंमोन बिसोरनि थाखाय लेहेमिया जानानै दङ दा बिनि थाखाय आं दिनैहाय बे दायनिगिरिया सोर जागोन गाबोन हाइकर्टआ जुदि बिसोरनि सायाव साजा होयोब्ला बे दायनिगिरिया सोरनाव थागोन आं बिनि फिनखौ आङो बुंनो सानदों दिनै बिनि दायनिगिरिया जागोन जायनाखि सान्थि सुक्ति खालामनानै बे बिटिआर हालामखौ दैदेनदों बे जाय सरकारा दिनैसिमाव दैदेननानै दङ बिथांमोननिनो जागोन होननानै आं सानो बेनि गेजेराव आं बिथांमोननि नामखौबो बुंनो सानदों फेरेंगा सार आरो सावरायग्रा सार आरो प्रमद सारनि सायाव जोंनि माखासे जोबथेसालियाव दिनैसिम थानाय लोगोफोरनि सायाव गाज्रि साजा होयोब्ला बिथांमोननिनो दाय जागोन नोंथाङा बुंनो नागिरदों बुंदों जे फेरेंगा बसुमतारी एबा रनजित बसुमतारी बिथाङा नोंथांमोनखौ रांखान्थियारि मदद होबाय थादों दिनै नोंथाङा माबोरै बिथांखौ दाय होनो नागिरो जे बे 12 माने गेदेमा NDP बिथांमोनहा जेलनि साजा लाबाय थानांगौब्ला एबा डेथ सेन्टेन्स मोनोब्ला बेनि दाया बिथांमोनाव गोलैगोन मारै नोंथाङा बुंनो नागिरदों बेखौथ' आं बुंनो हायो मानो होनोब्ला दिनैहाय लयारफोरनि फिसखौ बिथांमोना क्लियार खालामब्लानो बिथांमोननि दाया गैया जागौमोन होनना आं सानो उकिलनि फैसा दानि उकिलनि फैसा होनो थादों उकिलनि फैसाखौ बिसोरो माखासे सम बिसोरो माखासे पेन्डिं खालामनानै दोनदों बेनि थाखायनो दा माखासे उकिलफ्रा बिसोरनि केसखौ लागोन लाया जानानै दङ आच्छा माने 12 जेनाखि दा जेलाव दंबावो बिथांमोननि हियारिंआ जागोन फैगौ 16 सेप्टेम्बर सारा एसे गोरोन्थि बुजिदों 12नि गेजेराव जोंना दैमारि सारनि जा हान्जा दङ आरो जों NDABS हिसाबै जानाखि जोंनि हान्जा बेयाव दैमारि सारमोननि जे हान्जा बिथांमोना 6 जन बिसिना सुप्रिम कर्टआव सोलिगासिनो दं
बिथांमोनाबो नैबे सेप्तेम्बर 9नि गेजेरावनो सुप्रिम कर्टआव गाखोगोन, बिसिनाबो हियारिं जागोन। आरो जोंना जाहैबाय हाइकर्टआव जोंना 16 सेप्तेम्बरावहाय जागोन। माने क्लियार जाबाय जे नोंथांमोना रन्जन दैमारिनि बाथ्राखौ बुङाखै दानि NDBS नि बाथ्रा नोंथांमोना माने NDBS नि सोद्रोमा नोंथांमोना आच्छा बेनिफ्राय रन्जन दैमारिया आलदा बिथांमोना थारमाने साद' रन्जन दैमारि ग्रुपनिया सोलिगासिनो दङ आलदा भाबै सुप्रिम कर्टआव आरो नोंथांमोननि NDBS नि साद'फोरा दा आसामनि माने हाइकर्टआव सोलिगासिनो दं केसआ आरो दा गुबैयै नोंथाङा बुंनो नागिरदों जे बे साद' NDB सोद्रोमामोननि जेनाखि भार्डिक्ट माने लाइफ सेन्टेन्सनि बाथ्रा बुंदों जे दा बेनि थाखाय दा नोंथांमोनहा माने गोनो गोथो गोलैदों लोगोसे प्लास जोङो गिख्रंनायबो मोनदों। माने गाबोन समफोर बेबायदि गार्जेन गैयि उकिल गैयि हिसाबै बिसोरखौ हाइकर्टआथ' जोंखौ नेबाय थाया, बिसोरनि खामानिखौ बिसोर मावगोन। दा बेबायदि बिसोरनि गेजेराव बा बिसोरनि सायाव गाज्रि साजाया फैयोब्ला बे गोरोन्थिया जोंनिनो जागोन आरो जों बेफोरबायदि माखासे नोंथांनि जुगिदि माखासे रायजो राजानो मिथिहोआब्ला जोंहाबो दाय थागोन। बेनिखायनो दिनैनि समावहाय नोंथांखौ जों लोगो हमफैनाय जादों। थारमाने NDBS नि प्रेसिडेन्टआ दंमोन जाहैबाय सावरायग्रा बसुमतारी आरो जेनेरेल सेक्रेटारिया फेरेंगा बिथाङामोन। दा नोंथांमोना जिहेतु NDBS नि केदारमोन हिसाबैहाय NDB केदारनि दैदेनगिरिमोननि सहाय नांगौ आरो दा समावहाय सानैबो गेदेमा सावरायग्रा बसुमतारी आरो रन्जित बसुमतारी सानैबो BTC नि EM जानानै दङ, बे हिसाबै मन्थ्रि जानानै दङ। दा बे हिसाबै नोंथांमोना बिथांमोननि सहाय सहजुगिताखौ जिखिनि नांगौ बेखिनिखौ मोनाखै होननानै दा बुंनो नागिरदों। बेनो सैथो बियो। आच्छा 100% दानिया दानेश्वर बसुमतारी नोंथाङाबो NDBS नि फ्रायनो फैनाय। आच्छा दा आङो नोंथांनाव कुइसन खालामगोना बेनो जाहैबाय जे दा समाव नोंथांनि हालोदा मा? दा समाव आंनि हालोदा आंनिल' नङा, स्पेसियेलि जों NDBS हिसाबै माने जोबथेसालिनिफ्राय जायफोर उदां जाबोनाय गासैनिबो हालोदा एखे। फाइनान्सियेलि जोङो उइक। दा जोंनो माने BTC नि CM सारा माने मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन। बिथाङा जोंखौ बुंदोंमोन माने फार्स्ट टाइम बिजनेसआनो जा गुबुन गुबुन बिथिङानो जा जिखुनु सोलिनो थाखाय नोंथांमोननो आङो फिसाबाबो मोनसे संस्थापन होगोन बिदिमोन। फाइनान्सियेल माने सापर्ट खालामनो नागिरदोंमोन। बिथाङा डेडलाइनबो होदोंमोन माने आगष्टनि 20 तारिखसिम बिथाङा डेडलाइन होदोंमोन। दा आगष्टनि 20 तारिखआबो बारलांबाय। दा जों गासैबो आसा खालामलायनानै दङमोन। दा बेखौ बिथाङा माने भुवा प्रतिश्रुति होनाय बायदि जाहैबाय। कड अफ कन्डाक्ट सोलिबाय, मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय BTC बिसायख'थिनि थाखाय। BTC बिसायख'थिनि थाखाय प्रमद बर' नोंथांमोननो जेनाखि कमिटमेन्ट होदोंमोन रां हरनो थाखाय अनसुंथाइ हरनो थाखाय बेखौ बिथाङा मावनो हायाखिसै। बेथ' प्रमद बर'नि दाय जानो हाया। बे कड अफ कन्डाक्ट नाङिनि सिगां बिथाङा बेखायनो डेडलाइन होखादोंमोन, 20 तारिखआवनो डेट होदोंमोन। बिथाङा 20 तारिखखौ बियो माने बारग' होबाय। बिनि उनाव नोंथांमोना कनसालटेसन प्रमद बर'जों माने जोङो गुबुननि थ्रुयै माने बहुत कमिउनिकेसन लाखिबाय थादोंमोन, जागोन होनबाय थादोंमोन। ओमफ्राय डेट बारहोनानै दा नैबे मुहूर्त टाइमाव माने दाथ' माने जाथाव नंला, बेखौ जोंबो मानिनांसिगोन। दा समावहाय बिसायख'थिनि दोहौ नांफुदों, बड'लेण्डनि बिसायख'थि आरो बे गासै राजखान्थि दोलोफोरा बेयावनो मुखुब। दा बे मुखुब बुब्लियावहाय नोंथांमोननि अनसुंथाइ लुबैनाय बेराफारसे गावसिनि देरहानाय जेननायनि सिन्था, दा बबेखौ बिथांमोनहा डिल खालामनो? माने आरो नोंथांमोनखौहाय बिथाङा बुंदोंब्ला जे इलेक्सना जिथु फैगासिनो दङ, मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थादों, दा रां होनो हाथ'वा, गभर्नमेन्टआव फैयोबा बिथाङा होनो हानाय, दा बिनि सायाव नोंथांमोनहा माबायदि आसा?
दा गभर्नमेन्ट फैनाय फैयैखौथ' जों बुंनो हाला माने गिबियावनो खोथा होनाय हिसाबै बिथाङा माने खनथब खनथाम नाङैनि सिगांनो बे बुस्थुखौ डिल खालामनांगौमोन जोंजों नाथाय बिथाङा खालामासै जों दुखु मोननाय फोरमायदों नोंथांनि चेनेलनि थ्रुयै रला मा जागोन बिसायख'थियाव बिसायख'थियावथ' जोङो जेबो रल लानो हाया स्पेसियेलि जोंहा माने दाबो जों आन्डार ट्रायेलावनो दङ जों रावनिबो जानानै खोथाबो बुंनो हाया मेन खोथाया बेनो दा रायजो राजायानो सायख'सिगोन दा नोंथांमोनहा जेलनिफ्राय गथ'दों माने जामिनाव दङ जामिनाव दङ माने फाइनाल भार्डिक्टजों फैयाखै आदसा माने बुंनो थाङोबा जोंनि जिबना दा आथिं थोंसे जोबथेसालियाव आथिं थोंसे बाहेरायाव बे अबस्थायाव दङ जों दा आदसा बेनिफ्राय आङो नोंथांनाव सोंफिननि दानेस्वर बसुमतारी जे नोंथांमोनाथ' दा जेलनिफ्राय फैबाय दा उदां अख्राङाव दंथ'यो नोंथांमोननि फेमिलिजों दा मार्च जानानै दङ दा नोंथांमोननि न'खर सलायनायनि हाल सालनि बाथ्रा आं मोनथिनो लुबैयो बेखौथ' सार आं बुंनानै मा बुंबावनो दुखु बे आंनि गोसोआवसो दं आं दाखालि रन्जित सार बिथांनोबो मोनसे भइस कल हरदों माने आंनि मेगननिफ्राय मोदै गदों माखासे बेबायदिनो जोंनि बिटिआर चिफआ दा जोंखौहाय चन्द्रपाराव जेरैहाय लिंहरनानै खोथा होदोंमोन बे खोथाखौहाय आङो दानस्रां बिथांजों माखासे जगाजग खालामबाय थादोंमोन ओमफ्राय बेनो आङो माखासे लोगोफोरनिफ्राय पासबुकखौहाय कालेक्सन खालामनानै जेरक्स खालामनानै आं दानस्रां बिथांनो जमा हैदोंमोन बेबायदिनो बिथाङा डेट होदोंमोन जोंनि गेजेरावनो बे डेटखौ 20 आगस्ट लादोंमोन 20 आगस्टनि सिगां आं गोबां माने क'क्राझाराव थांनानै मालिबिटानिफ्राय क'क्राझाराव थांनानै आं बिथांनो माखासे जोंनि लोगोफोरनि पासबुकखौहाय जमा हैदों ओमफ्राय दानस्रां बिथाङा बुंदोंमोन बावैसोनि दाहाय बुङो दा गाबोन बुङो बेबायदिनो आं होसिगोन होब्लानो जासिगोन नाथाय थाङै थाङै लास्टआव 20 आगस्ट बारलांबाय 22, 23आव आं खबर लाबाय जेब्लानाखि फाइनालि मा जामारखो बियो बुंदों दिल्लीयाव दंमोन दिल्लीयाव दङ आं दिल्लीनिफ्राय थांबानो जासिगोन दिल्लीनिफ्राय फैखांनायनि उनाव आं खबर लाबाय खबर लानानै बुंहरबाय बिथाङा दा कड अफ कन्डाक्ट नांबाय दा डिल खालामनो हानाय नंला बेनिखायनो जोङो जग जुमुर माने सापर्ट होलायनानै जोङो बे खनसेयावबो इउपिपिएल सरकारखौनो देरहाहोनांसिगोन देरहानायजों लोगोसे गभर्नमेन्ट दानायजों लोगोसे नोंसोरखौहाय सापर्ट होनायसै बेफोरबायदि खोथा बुंहरबाय आरो बे खोथा बुंनायाव आंनि गोसोआ बिराद दुखु मोनदों आरो मानो बिदि जाखो दिनैहाय दानस्रां बिथाङा वेलफेयार हिसाबै बियो सिगां फराम हिसाबै दंमोन आरो बेनि गेजेरावनो वेलफेयार हिसाबै बिथाङा बोखावनानै लांबाय एनडिएफबिखौबो दा बिथांनिनो 100% गोरोन्थि आरो जोंनि दा सोलिबाय थानाय बिटिआर जानाखि चिफ सार बिथाङा जोंनो बेबायदि नंखाय जोंनो खोथा होनाङामोन आं बेखौ सानो मानो होनब्ला जोंनि न'खरफोरा सारा बुंनाय बायदि जोंनि न'खरफ्रा बा फेमिलिजों मुभ खालामनाया माबायदि रखम होननानै सोंदों नालाय दा आं बेयाव माखासे एड खालामनो लुबैदों माने जोंनि फ्राय बर'नि उत्तर ओनसोल बर'फोरनि न'खरफोरखौ नोंथाङा मिथिखागौ माबायदि आरो बिनि गेजेराव 10 बोसोर 6 दान नोंथाङा जेबो खामाय दामाय गैयालासेनो जोबथेसालियाव थानाङोब्ला नोंथांनि न'खरा आरो माबायदिसिन जाबावगोन आं नोंथांनाव सोंनो लुबैदों दुखुनि बाथ्रा दा नोंथाङा बे बेलायाव मा बुंनो नागिरो जे प्रमद बर' नोंथांखौ बुंबाय नोंथांमोनखौ बुंबाय चन्द्रपारायाव लेंहरनानै जे इलेक्सना बायथोंसै इलेक्सननि उनाव नोंथांमोननि खोथा होनायखौ मावफुंना होनाय जागोन आरो बिसायख'थियाव मदद होनो खावलायदों दा नोंथांनि बानबुंथिया मा नङा
बे बिसायख'थियाव मदद होनो बुंनाया जाहैबाय जोंनि NDFB सासे सोद्रोमा जाय सोद्रोमा वेलफेयार कमिटिनि बेयो चेयारमेन जानानै दं बिथाङासो जोंखौ बुंदों नाथाय जोंनो 1 लाख होगोन बेबायदि बिबुंथि लानाया नंखाय बिबुंथि लानाया जोंनि बिटिआर चिफआसो लादों दा बिदि फेस टु फेस जोंनो बे खोथाखौ बिथाङा होदों प्रमद बर'आ थारमाने 1 लाखखौ होगोन होननानै 20 तारिख आगस्टआव होगोन होनदोंमोन आगस्टनि सिगां 20 तारिखआ थांबाय दा मडेल कड अफ कन्डाक्ट गोग्लैबाय रांखौ होनो हाला बे जाहैबाय ओमफ्राय इलेक्सनाव देरहायाब्ला मोनगोन ना मोना बायदि बुंदों बिथाङालाय बेखौथ' जों आसा खालामनानै लाब गैया जोंनि आखाइ आथिं इसोरा होनाय आखाइ आथिंजों जोङो सोलिलांनांसिगोन उपाय गैया दा नोंथांमोननि न'खरा NDB दिनैहाय माने मोननैयाव दङ होननानै मिथिनो मोनदों जेरै इउनाइटेड फराम आरो मोनसेया NDB एसोसिएशन वेलफेयार एसोसिएशन दङ मोननैयाव दङ दा नोंथांमोननि बे ग्रुपआ बे टीमा दिनै आंनि सेराव फैनाय बे टीमा नोंथाङा माखौहाय सापर्ट खालामनो नागिरदों स्पेसियेलिथ' जोङो बुंनो थाङोब्ला NDB मोननै टीम हिसाबै दा जोंखौहाय फ्राय नंगौब्लाबो नङाब्लाबो जोङो मदद होनाय हिसाबै जोंनि लामाखौ बेखेवजेननाय हिसाबै जोंनि नोजोरावथ' दा वेलफेयारखौ जोङो सिगां सानदोंमोन जोबथेसालियाव थानायाव नाथाय जोङो दा फैनानै माखासे गोबां मिथिफैबाय दा फरामनि माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि खामानिखौ बांसिन मावदों आरो क्रेडिटखौ बिथांमोना लादों दा इउनाइटेड फरामा बबे मोनसे हान्जाखौ सापर्ट खालामगोन फैगौ बिसायख'थियाव बिथांमोननि बिसायख'थियाव सापर्ट खालामनायखौ आं खोनानो मोनदों दा बिथांमोना APB ना बे पार्टिखौहाय बिथांमोना सापर्ट खालामदों ना बेबायदिनो गोदान पार्टि दादों होनना खोनानो मोनदों अब्लाबो जिखियानो जाया मानो जों राजनितिक हान्जायाव जेबो माने लोब्बा लानो सानथ'वाखै मानो होनब्ला जोंहा केसनि खोथा दङ बे बिसायख'थिनि दोहौ जाफुदों बर'नि पलिटिक्सआ मोनथामाव दा थांगासिनो दङ नोंथाङा बुंबाय जे इउनाइटेड फरामा ABP खौ सापर्ट खालामगोन बेराफारसे हाग्रामा महिला दैदेननाय BPF दोल लार्ज स्केलनि मबिलाइजिं जागासिनो दं गेदारिंबो जागासिनो दङ बिदिनो UPPL नि प्रमद बर' दैदेननाय BTC दा सरकार बेनि गाहाय बिनि दैदेननाय UPPL दोलो बिनि मबिलाइजेसनाबो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबाय थादों लार्ज स्केल जादों आरो बिथाङा दासान्दि गभर्नमेन्टआव दङ थाखा फैसानि अभाब गैया रायजो राजाखौ बिथाङा मटिभेट खालामनो हायो दा बे बेलायावहाय दा बे समावहाय नोंथाङा बुंनो नागिरदों जे जोङो जेबो पलिटिकेल पार्टिखौ जों मदद होनो नागिराखै बेबायदि बुंनाय जादों दा बे बेलायावहाय नोंथांनि बानबुंथि दानेश्वर बसुमतारी जे इउनाइटेड फराम एबा NDB वेलफेयार एसोसिएशन आं खोथा बुंनो नागिराखै आं बुंनो दा समाव सोलिफुबाय थानाय पलिटिक्सनि दोहौ जादों बे दोहौ जानाय बेलायावहाय गावजों गावनि गेजेराव जेनाखि दा एना एनि जानो हागौ जाथ'वाखै दासिम खिन्थु जानायनि सम्भाबना दङ मानो होनना बुङोब्ला बे मोनथाम बर'नि राजखान्थि हान्जाया माने नों जेना आंबो जेना गंमेनामेनि होनना बुङो बर'आवहाय दा बेबायदि परिबेस जुदि फैयोब्ला एना एनि बुलाय सोलाय जुदि परिबेस फैयो बा नोंथांमोननि साननाय हनाया मा जागोन नोंथांमोना दा समावहाय जेरावहायनोखि जेलनिफ्राय उदां जानानै दंथ'यो नोंथांमोनावबोथ' रेजेक्टगोन बे थासारिया माने आं बर' रायजो राजाखौ गासैखौबो खावलायो इलेक्सननि बेलायाव माने पलिटिक्सखौ जोङो मेजर साननो हाया समाजासो मेजर पलिटिक्सआ नै फैगोन नै थांगोन पार्टि मोनथाम मोनब्रै पलिटिक्सआ पलिटिक्स जाबाय थालांगोन नाथाय जोङो समाज दानायाव गावजों गाव गोरोबलायनानै थानांगोन माने आंनि बिबेकआसो मिन्थिगोन आं सोरनो होगोन साइलेन्टआव जों थानानै जायखि हान्जा थाङा जोङो गासैखौबो मतामत होनो नांगोन रावखौबो जों नेग्लेक्ट खालामनो हाया एसे बर' जाथि हिसाबै मोनथामबो आफादानो बर'निनोखा जेला जों सोरखौ नासयनो मोनसे बानबुंथि जाहैबाय जे बिटिआर जानाय लोगो लोगोनो सान्थि फैदों होनना बुंनाय जादोंमोन सान्थि नङा होमबा सान्थि फैनाय जादोंमोन बेनिफ्राय बिराद जौगाखांनायनि बाथ्रा
जादोंमोन गोबांथार आसनिनि बाथ्रा खिन्थु जेब्लानाखि इमप्लिमेन्टेसन जागोनब्ला बिनि सायाव जोंहा बिराद खहा दं होननानै गोबांसानि बानबुंथि जेरैहाय बे बिटिआर एकर्डआव बर'नि माखासे गामिफ्राबो दानजानो हागौ मेजरिटि नङाब्ला बबेबा गामिया दानख' जानो हागौ जेनेबा दा समावहाय गामि फेहेरदों धेकियाजुलिसिम लांबाय बिश्वनाथसिम लांबाय जोंनि बड'लेण्डनि हालामखौ बा एरियाखौहाय नाथाय बेवहाय दानख'नायनिबो प्रभिजन दङ दा बे बेलायावहाय बिटिआरनि जेनाखि सुक्ति बियो जोंनि मोनसे ब्लेक चेप्टार बुंनाय जादों बेराफारसे बिनि गोहोखौबो आसाम सरकारनो हरफिनजोबदों बे बाथ्राखौ एनडिएफबिनि नोंथांमोननि माखासे माने दैदेनगिरिफ्राबो बुंदोंमोन दा बे बेलायावहाय नोंथांमोनाथ' जेलाव दंमोन बै समावहाय नोंथांमोना बे परिबेसखौ मोननो हायाखै जेनेबा दा अब्लाबो नोंथांमोना बे बिथिङावहाय मा बुंनो नागिरो बिनि सोमोन्दै नै जोंहा माने बिथां प्रदीप सरगयारिया मोजाङै मिन्थिगौ बिथाङानो बुंथोंसै दा जेनेबा सान्थि सुक्तिनि बेलायाव बुंनो थाङोब्ला अनेक गोबां बाथ्रा दङ दा जेनेबा हमनानै ला बुंनायावसो सान्थि नाथाय जोबथेसालिनिफ्राय मानसियानो गयोब्ला बबेयाव सान्थि दिनै रन्जन दैमारि सारा सासे सुक्तिकारि बिथाङाथ' दिनै जेलावनो दङ अब्ला बेखौ जों बोरै सान्थि होननानै गनायनानै लागोन दिनै जों बारग'बोनाय जेनेबा जोंनि थाखाय जिथु उकिला खामानि मावदोंमोन बिथांनि होनांगौ जिखिनि फिस बेबोथ' पेन्डिं जानानै दङ दा नै फैगासिनो दङ जेनेब्ला हियारिं डेट हाइकर्टआव जोंनि लोगोफोरनिनो बिथांमोननि केसाथ' आरो बिराद गिदिर जेनेबा डेथ पेनाल्टि आरो लाइफ इमप्रिजन दा बिथांमोननि केसा थासेयाव बोरै सान्थि सुक्ति जानांगौ आरो दिनै हमनानै ला दानख'नायखौथ' जों नागिरनानै माब्लाबाबो मुभमेन्ट खालामाखैमोन दाजाबनायखौसो जों नागिरदोंमोन गतिके दाजाबनायल' थानांगौ बेहाय दानख'नाया थायोब्ला बेहाय जोंहालाय माथो सान्थि दङ होमबा बर' जाथिया ओरैनो थैगारनायनि माबा थाखो बेनिफिट थाखो आरो सान्थि सुक्ति जाबाय होननानै बुंबाय थायो जेनेबा बै बुंनो थाङोबा जेनेबा पलिटिकेलि बाथ्राया ओंखारलांनाय बायदि जायो खिन्थु जों जाखौ नुगोन थार बेखौसो जों बुंनो गोनां जागोन जेनेबा बै समाव दानलाय सुलाय अनेक जाबोदों मानसि थैबोदों बायदिसिना अनेक खोथा बुंदों बे 17 बोसोर हाग्रामा सारनि सरकार सालायनाय समाव आरो बै समावथ' जेनेबा माखासे दल संगठनफोर दङमोन मुभमेन्ट खालामग्रा बेबायदि समाव जेनेबा बे सान्थि मथनै सरकार सालायनो मोनाखै दिनै आन्दलनखारि थायोब्ला जाखायो जेरावबो दा हमनानै ला प्रमद बर' बिथाङा जेनेबा गावनो सासे आन्दलनखारिमोन लामा जिरायथे गावनो हब्रायोमोन गाव बुङो जेनेबा आंनि सरकार सालायनाय समाव दिनै सान्थिया फैबाय होननानै नाथाय सान्थिखौथ' जेनेबा सुक्तिया जादों स्टेटआव बिजेपि सरकार आरो सेन्ट्रेलावबो बिजेपि सरकार बे समाव बिटिसिआव जेनेबा जोंनि हाग्रामा सारनि सरकार होमबा बिथांनि दिनावसो जादों सान्थिखौ बिथांमोनासो लाबोदों आरो एनडिएफबि हिसाबै जों गासैबो हाग्रानिफ्राय ओंखारबोनायनि थाखायसो सान्थिया फैदोंथ' सोरबा प्रमद बर'खौ गिनानैथ' सुक्ति खालामाखैमोन आरो बिथाङाथ' सासे थगायसुलासो दिनै जोंखौनो थांनाय 8 आगस्ट'आव मोनसे खोथा होदोंमोन जे नोंथांमोननो अनसुंथाइ हिसाबै जेनेबा साफ्रोमनोबो पार हेड 1 लाख करि सोलिनो थाखाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय होनोसै होननानै बिथाङाथ' होआखैना दिनैयो 20 आगस्ट'नि सिगाङावनो जोंनो होथारगोन होननानै मोनसे गावनो प्रतिश्रुति खालामदोंमोन आरो बुंनो थाङोब्ला दिनैल' नङा बे फंसेल' बाथ्रा नङा जोंखौ थगायबोनाया दिपेन बर' साराबो थांनानै बुंहैदोंमोन जोंखौ बै समाव बिटिआर सरकार दाखांनाय लोगो लोगो बिथांमोना थांनानै बुंहैदोंमोन जे नोंथांमोननि जेल जानाय न'खरफोरा साफ्रोमनाबो अनेक गेग्रेबबाय बा सोरनाबा बिसि फिसा आलाय सिलाय जालांजोब्बाय सोरनाबा न' बाङानो थेर बेथेर बायफ्लेलांजोब्बाय बे हिसाबै नोंथांमोननो न'खराव साफ्रोमनिबो न'खराव जोङो 50,000 करि जेनेबा 50,000 करि अनसुंथाइ होनायनि बेबस्था लाबाय बा लागासिनो दङ बे खोथाखौ बिथांमोना बुंनानै फैनायनि उनाव दिनै 50,000नि खोथायाथ' बाद हो 5,000 बा थाइबा थाखानिबो खुनु
मुल्य दोनाखै बे बुंनाय रावखौ आरो नै थांनाय एमपि इलेक्सननि सिगांबो बिथाङानो थांनानै बुंहैदोंमोन जे साफ्रोमनिबो न'खरा जुदि बेबायदि अबस्थाबा गाज्रिबा थेर बेथेर जुदि बायफ्लेलांबायबा बे एमपि इलेक्सनाल' जोबग्रोथोंसै साफ्रोमनिबो न'खराव जेनेबा सरखारनिफ्रायनो न' गंसे नोंथांमोननो लुना होनायनि बेबस्थाखौ जों लानोसै दिनै नायदो माबायदि थगायसुला होमबा जोंखौनो जुदि बेबायदि दुखुथिया मानसिखौनो जुदि थगायदोंब्ला आरो जों बबे माबानिफ्राय फैनाय नोंथाङाथ' मिथिखायो दा जोंखौनो जुदि गोरलैयै बेबायदि बाथ्रा खोथा होनानै जुदि जोंखौनो थगायदोंब्ला होमबा नंखाय जाम्बा जाम्बि सादारन रायजो राजाखौ आरो माबायदि थगायबावगोन बिनि सायाव अनेक जोंहा साननो गोनां सिन्था खालामनो गोनां दं बेखिनियानो आंनि बुंनांगौआ राहुल इस्लारि आं नोंथांनो बुंगोन जे नोंथांमोना दा समावहाय जामिनाव दङ थारमाने गथ'दों आरो बिनि बार्डे जाजासिम बे जामिना थानोबो हागौ नङाबा नोंथांमोनखौ रन्जन दैमारिखौ जे रोखोम खालामदों लांफिननाय बेबो जानो हागौ जायखिजाया नोंथांमोना उदां अख्राङाव फैथारनाय जायोब्ला नोंथांमोननि जिउ दानायनि लामाया मा जानो हागौ जोंनि उदां अख्राङाव गुबैयैनो फैनाय जायोबाथ' जोङो गावनि समाजारिजोंहाय गोरोबनानै गावनि हा थख'सेयाव जोङो सोरबाबा गोरों गोराफ्रा माखासे बिजनेस मावबाय सोरबाबा खेथियाव जाबाय बेबायदिनो समाजजों गोरोबनानै आं सोलिलांनायखौ आं नुहुरदों आरो नोंथांमोना हादरनि थाखाय नांदोंमोन बर' हारिनि थाखाय नांदोंमोन दा बे हारि थामोन्थानि बाथ्राया मा जागोन बेखौथ' जोङो जोबथेसालियाव थानाय समावनो मा लांखावनो बे जों बेफोरखौ जेबो बुंस्लाबनो हादिया बियो माब्लाबानो हारिनि उन खोमसिखौहाय बिथांमोनानो खालामलांजोब्बाय बिटिआर सुक्तिनि उनावहाय नोंथांमोना बुंनांगौ आरो जेबो थाहैयाखिसै जोंथ' बुंनो थाङोबा गोबां खोथा दङ अब्लाबो आं दिनैहाय माखासे बाथ्राखौ फोरमायजोबनो हानाय नङा बेयावहाय गोबां आर थाबाय माखासे गोबां बुंबावनांगौ खोथाखौ आं दिनैहाय आं बुंजोबनो सानाखै नोंथांमोननि खुद्रिनाया दा समावहाय जे नोंथांमोननि केस सालायनायनि बाथ्रा थाखा फैसा नांगौ उकिलनि फिस होनांगौ दा बेखौ होनो हायाखै आरो बे फिस होयैनि थाखाय नोंथांमोननि केसा आख' फाख' जानो हागौ बेनो नोंथांमोननि गुबै जेंना बे समाव दा समावहाय आरो बिनि थाखाय जिथुनाखि कमिटमेन्ट होदोंमोन प्रमद बर' बिटिआरनि चिफ आरो इपिएफएलनि गाहाय लोगोसेनो इएम फेरेंगा बसुमतारी आरो सायखं बसुमतारी सावरायग्रा बिसावरायग्रा बिथांमोना नोंथांमोनखौ सापर्ट खालामनो हायाखै दा बाथ्राया मा नोंथांमोनजों लोगोसेनो गावसोरबोथ' बे केसावनो दंफायो सियर बियो दाखालि बावैसो बिथांना प्रिया बसुमतारीनि माखासे रन्जित सारनि माखासे भिजुवेल माखासे खोथा ओंखारबाय थादों प्रिटिराज देब मेचजोंहाय माखासे काउन्टार जानायखौ नोंथाङाबो नुदों जानो हागौ नाथाय बे समखौ आं गासै जोंनि माखासे बिटिआर हालामनि दैदेनगिरिफोरखौबो आं खावलायो बेफोरजों जोङो माने गावजों गाव माने गाग्लोबलायालासिनो बै जानानै थांनाय बाथ्राफोरखौ जों गोसोखांलायालासिनो जोङो बेफोरखौ माने बोखांलायालासिनो जोङो सोलिलायलाङोब्ला मोजां आं बेखौ लुबैयो दिनैनि समावहाय 11 एनडिपि एक्टिभिस्ट जाय बिथांमोना जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैथ'दों जामिन लानानैहाय दा बिथांमोनहा आथिखालावहाय मोनसे जारलायाव गोग्लैदों बे जारलायानो जाहैबाय जे बिथांमोननि केसखौ सालायलांबाय थानो थाखाय दासिम जिखिनि सहाय नांगौ बे सहायखौ बिथांमोना मोननो हायाखै आरो बे सहाय मोननो हायैनि जाहोनानो जाहैबाय बिथांमोननि दैदेनगिरि लोगोसे बिटिआरनि खुंगिरिया जेबो माने सहाय खालामाखै होनना बिथांमोना दाय होनो नागिरदों आरो फैबाय थानाय समावहाय जुदि बे सरकारा नायबा प्रमद बर' दैदेननाय सरकारा जुदि गभर्नमेन्टआव फैफिननो हायाब्ला इलेक्सनाव जुदि देरहाबोनो हायाब्ला बिथांमोना मा जागोन गावसोर बुंनो हायाखै दा बे बेलायावनो बिथांमोना बुंनो नागिरदों जे दिनैनि समावहाय प्रमद बर'आ जिबायदि थगायबाय बे थगायनायनिफ्राय बिथांमोनहा माने मोनसे शिक्षा मोनदों जे बिथांखौ फोथायनो हाला
बिथांमोननि बे बानबुंथि आरो माबा दंबावो? बुंनांगौथ' बुंब्लाथ' जोबनो थाङा, नाथाय इसेबां गोलावखौ आं बुंनो सानाखै। दान्दिसे ब्रेक लानि, ब्रेक लानायनि उनाव जोङो सावरायफिनगोन। दान्दिसे ब्रेक। दा समावहाय एनडिबि एक्टिभिस्टफोर सा 11 जेलनिफ्राय गथ'नानै दङ बिथांमोना दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव गावसोरनि गोसो सिंनि बाथ्रा फोरमायदों। बेखिनियावनो जोङो मोनथिना लाबावनि जे फैगौ 22 सेप्तेम्बर खालि बिटिसिनि बिसायख'थि, 22 सेप्तेम्बर खालिनो साननाय भट सानख'नाय आरो फुजा बोथोरनि गेजेरावनो गोदान गभर्नमेन्ट जानो हागौ। प्रमद बर' दैदेननाय गभर्नमेन्ट जानो हागौ, हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकार जानो हागौ, एबा बिजेपि कंग्रेस नायबा गुबुन माबा मोनसे सरकारा जे फैथारसिगोन बे रोखा। बे बेलायावहाय बिथांमोननि साननाय हनायखौ जों मिथिना लानि। राहुल इस्लारि, दा नोंथांमोना बे सरकारनि सायाव एबा फैबाय थानाय सरकारनि सायाव माबायदि आसाबादि? बुंनो थाङोब्ला सार, जों दिनैहाय आं एसे आवगोलनो नोंथांखौ बुंखादों, जों दिनैहाय राजनितिआव जों आगान होथ'वाखै। दा जोङो बेबायदिनो गफुरायाखै होननानै जोङो बुंना लाखाबाय। आधा गदों, आधा जोबथेसालियाव दं। बेनि गेजेरावनो आं बेखौनो खावलायो, फैबाय थानाय बिसायख'थि जोबनानै थांबाय, गभर्नमेन्ट गोदान जाबाय, काउन्सिल गोदान सरकार जायोब्ला या प्रमद बर' सारानो फैया मानो, बा सोरबा हाग्रामा सारानो फैया मानो, बा बिजेपिनिफ्रायनो फैया मानो, जों गासैबो आंनि लोगोफोरनिफ्राय जानानै बा नोंथांनि चेनेलनि थ्रुयै आं बेखौनो बिथांमोनखौ खावलायो। आरो जोंनि गासैबो साननाया बेनो, जोंनि खामानिखौ जोंबो जाथिनिसो मावदोंमोन हिसाबै जोंनि माखासे मावबावनांगौ केसनि खामानिफोरखौ जायखि गभर्नमेन्टआ फैया मानो बिसोर गभर्नमेन्टनिनो खाथियाव जों आर'ज खालामगोन, बा जोङो बिथांमोननियावनो जोङो माने खावलायगोन। आरो बिथांमोनाबो साननांगोन जे बे जाथिनि मावग्राफोरनि जोहोलावफोरनि केसखौहाय बिथांमोनानो नायनांगोन होननानै आं बिथांमोनखौनो दिनैहाय बुङो। जुदि सरकारा बिजेपिनि फैयो, नोंनि साननाय हनाया गोबाङानो अजद होनो नागिरो जे बिजेपि माने बर' नङि एबा बड'लेण्डनि नङै राजखान्थि हान्जा ओरै साननानै लायो।
बेथ' जानो हाया बिजेपियाबो बर'नि गोबां समस्याखौहाय समाधान खालामना होबोबाय बुंनो थाङोब्ला बिटिसि एकर्डनिफ्राय लानानै दिनैसिमाव बिजेपि गभर्नमेन्टआबो फ्राय जोंनि थाखाय गोबां 10 बोसोरनि उनावनो आरो खनसे माने जोंनो बिटिआर सुक्ति खालामना होबावबाय अब्ला जों बिथांमोनखौबो जों गाज्रि बुंजोबनो हाया हाग्रामा महिला दैदेननाय बिपि सरकार जायोब्ला बिथाङाथ' जोंखौहाय बांसिनसो नायबावगोन आं बिसास खालामो अनजलि दैमारि दैदेननाय एबिपि अनजलि दैमारि दैदेननायाबो बिथाङाबो जोंखौहाय नायिनिथ' खोथा फैया कंग्रेसखौबो बुंनो हागौ जोङो बिथांमोनाबो जोंखौहाय नायनांगोन निश्चय जोङो जिखि सरकारानो फैया मानो बयनियावबो जोङो आसा खालामबाय जोंनि केसखौहाय बिजिरलांनो थाखाय आच्छा नोंथांमोननि इस्युआ केस आरो केसआ जेनेबा दिन्दांनानै थाबाय केसआ दिन्दांनानै थाबा उफाय गैला जोङो माथो खालामबावनो गाव गावनि जिबनखौ जोबथेसालियाव फोजोबनांगौब्ला फोजोबहैनोसै माथो खालामबावनो बेनि दायनिगिरिया आं दहायनो आवगोलनो बुंखादों जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि सायाव थागोन होननानै संग्राम खालामदों नोंथांमोनहा बर' जाथि मुक्तिनि थाखाय बेनि थाखाय संग्राम खालामनानै सेक्रिफाइस खालामदों आरो जेलावनो नोंथांमोना गोबाव बोसोर जिउ बाबेन होबाय दा बिब्दिनो फैबाय थानाय समा नोंथांमोननि थाखाय क्रिटिकेल दा बै क्रिटिकेल समावहाय नोंथांमोनहा बर' रायजो राजानि मदद दिनै हांख्रायनो गोनां जादों बड'लेण्ड खौरां टेलिभिजननि बिथिंनिफ्राय जों हास्थायो जे नोंथांमोना उदां भाबै कमप्लिटलि रिलिज जाबोनांगौ जों बेखौ हास्थायगोन बड'लेण्ड खौरां टेलिभिजन बिथिंनिफ्राय आरो बे बेलायावहाय रायजो राजानि फारसे जोङो लुबैगोन जे जाहाथे बयबोनो बिथांमोननि जेनाखि मुक्ति मोननांगौ एबा उदां जाबोनो बेनि थाखाय बयबो जि हायो मदद बावलायलायगोन बेखिनिखौनो जोङो आं मोनसे खावलायदों नोंथाङा गले गले आंनि सायाव बुंदों नालाय जिखि सरकारा फैया मानो आंबो बुंदों जों खावलायगोन अब्लाबो माखासे सरकारा जोंखौहाय अबहेला खालामोब्ला जों गासै दुलाराय रायजो राजानाव बिनाब्लाबो जोंनि केसखौहाय जों सालायगोन आच्छा नोंथांमोननि उकिला दा समावहाय जोंनि उकिलाथ' दा प्रेजेन्टलि एके भट्टाचार्य जानानै दं मानस सरिनिया बियो ओरैनो लिंक आप खालामना होग्रा भट्टाचार्य सार बिदिनो बियो खोनानो मोन्दों माने जोंनि बिटिआर सरकारनि जानाखि इउपिपिएल पार्टिनि एडभाइजार लिगेल एडभाइजार जों दा समावहाय मिथिनो मोनबाय जे एनडिएफबिनि केडार बिथांमोना जेलनिफ्राय गथ'नानैसो दङ गथाराखै आरो बिथांमोननि केसा दाबो दिन्दांनानै दङ हाइ कर्टआव आरो सुप्रिम कर्टआवहाय बावैसोनो बिनि भार्डिक्ट जागोन फाइनाल हियारिं जागोन 9 सेप्तेम्बर खालि रन्जन दैमारि दैदेननाय एनडिएफबिनि बिसार सायगोन सुप्रिम कर्टआव दिल्लीयाव आरो 14 सेप्तेम्बर खालि एनडिएफबिएसनि एक्टिभिस्टफोरनि बिसार सायगोन हाइ कर्टआव गुवाहाटीआव दा बे बेलायाव बिथांमोना जोबोर उसुखुथुआव दङ जे बिथांमोननि थाखाय दिनै उकिल गैया बा उकिला दङ नाथाय उकिलनि फिसखौ होनो हायैनि थाखाय उकिला बिथांमोनजों बारा सम्पर्क लानो नागिराखै एरा एरा खालामबाय थादों बे बिथांमोननि थाखाय जोबोद माने उसुखुथु हालोद आरो बे बेलायावहाय बिटिसिनि दैदेनगिरि बा दा समावहाय बिटिसि दैदेनबाय थानाय प्रमद बर' एबा रन्जित बसुमतारी आरो सावरायग्रा बसुमतारी एबा बिसायखं बिथांमोना मदद खालामाखै होनना बुंनाय जादों दा बे बेलायावहाय बिथांमोना दाय होनो नागिरदों जे बिथांमोनहा जिहेतु रेसपन्सिबोल मोनसे दाय माबाखौ बिबान लानांगौमोन बे बिबानखौ बिथांमोना लायाखै एरायगासिनो दङ 1 लाख थाखा करि होनो नागिरदोंमोन बिथांमोननो आरो बेजों लोगोसेनो बिथांमोननि केस सालायनायनि थाखाय अनसुंथाइ हरगोन होनना बुंदोंमोन गासैबो नंखाय दा बेफोर बेलायाव बिथांमोना जोबोर उसुखुथु जादों बिथांमोना आसा खालामदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जाय सरकारा फैयो बे सरकारनिफ्राय थोजासे मदद मोनगोन होननानै आसा खालामनाय जादों बे बेलायावहाय दा बेनि साननाय हनायनि थाखाय रायजो राजानिसिम बिथांमोना मोनसे मेसेज होदों बे जाहैबाय जे सरकारा जिखियानो फैया मानो बिथांमोना जोंनि समयसाखौ फोजोबगोन आरो जुदि सरकारा दायित्व लायाब्ला
रायजो राजानि बे दायथ'खौ लानाय जागोन होननानै आं बा जों फोथायदों होननानै बुंनाय जादों। जोङो गोबाव खालामलिया, जों बेखिनियावनो दिनैहाय बे सावरायथुन हाबाफारिखौ फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।